Này cháu vũ này first price Fortuner निफ्राय लानानै ultra bus सानथ्र'नो हायै total 85 टा टिकेट सरि प्राइस दङ बेखौ मोननोब्ला नोंथांमोना अनलाइनबो जगाजग खालामनो हासिगोन दानिफ्रायनो जोंनि कन्टेक्टआवनो आदा देरहासार आदा अफ्रि आदा सोमदोन आरो आंनि कन्टेक्टआव मोनगोन बुक लायोब्ला only 100 दै पार पिस 100 थाखाल' बुक लायोब्ला गांसे फ्रि मोनगोन टटेल 7 टा पिस 600 आवनो मोननो हागोन नोंथांमोना जायनो नांगौ इमिडियेट कन्टेक्ट खालामनांगोन आरो प्राइस डिटेल्स गारिफ्रा अलरेडि फैजोबखाबाय आरो माखासे खेलाफोरखौ नुयोना जोङो खेलानि उनावसो गारि लाबोनाय एडभान्स स्टार्टिं जास्ट जाजेनोबा बावनो गारिफोरखौ नायलांजोबखानो हागोन आं नोंथांनो क्लियारलि देखायगासिनो दं कन्टेक्ट नाम्बारा होखानाय दङ खाफालाव दङब्ला ना गोरानाबो बिदै दैयोनो बेखायनो हाजार बुक जोंनिफ्रायबो नोंथांमोना मोननो हागोन आरो बिनि मट'आ मा मैयानि भिडिअ'आवबो होखादों जोंहा हेलेना आब' एक्ट्रिसाबो बुंबाय आरो माखासे मानि सेलिब्रिटि बर'नि आरो एसामिसनि गोबाङा बुंखाबाय जोंनि मट'आ मा बेखौहाय नोंथाङा निस्सय नायनो हागोन प्राइसफोरखौ नायलांदो आरो इमिडियेटलि जगाजग खालामनो हागोन बेनो लांनो जोङो बेबायदिनो दायो फुरा सिजोल खालाम A to Z टिकेट बेनिफ्रायनो गासिबो डिस्ट्रिबिउट जागोन ओमफ्राय प्राइसफ्रा मा आं देखायनोसै नोंथांमोना फारियै नायलांबानो जाबाय बेखौ नायनानै मिथिखाबाय जानांगौ ओरै दंजोबो जोंना सारमोन गासिबो जोङो दायो बाव फाइनाल नोंथांमोना मिथिखाबाय उदालगुरियाव सेरेगा फाउन्डेसननिफ्राय मोनसे गोदानै लटारि खुंफुंनो लादों बिथांमोननि मट'आ बिराद मोजां जेरै स्कुल गायसननाय समाजनि डेभेलपमेन्ट गोथैफोर थैयोबा गुवाहाटिफोरावहाय प्राइसखौ खिन्थागासिनो दं दे आं बिसिनि मट'खौ खिन्थानो आं माखासेखौ गुवाहाटिफ्राव मानसिफोर थैयोबा गोबाङा बार्गेनिं खालामो फैसा बुरजा होनानै लाबोनांगौ जायो मानसि गोथैफोरखौ हेल' ओमफ्राय बिनि थाखायनो फ्रि एम्बुलेन्स होगोन बिसोर एम्बुलेन्स टाइप सर्ग रड जाय गारिखौ होनो बेखौ बिसोरो होगोन जास्ट थाव सोनानै न'सिम लाबोनो हागोन आरो बाव रावबो बार्गेनिं खालामनाय गैला बेबायदि आरो लोगोसे जायफ्रा दासिमबो बिटिआर रेकर्डनि उनावहाय गवाखै बैसोरनि फेमिलिफोरनो सापर्ट होनो बेफोरबायदि मट' गेदेर मट' दङ स्कुल डेभेलपमेन्टनि केजिनिफ्राय लानानै डिग्रि लेभेलसिम बेफोरबायदि फार्स्ट प्राइजआव प्रबाब्लि बिसोर दा फोरमायबावगोन जोंनो फर्चुनार ओमफ्रायहाय ओरै आल्ट्रा बास दं माने अराउन्ड 85 टा प्राइस दङ टटेल 85 टा खालामजोबनो नाजागोन दाहाय बेटारि टट' गासिबो भिडिअ बानायदों नै नों मोनसे बुस्थु नुगोन ना नुवाखै नायलाय दाउब'खौ नाय आं लाबोनानै दोनफैदों दहाय नुबाय दाउबो दंब्रा आं दानि लाबोदों नांबा बे फ्रि बेखौ फ्रि मोनो रायलायबावो फिसिनायसो अ नंगौ ना फ्रि गारिया नांबा दाउब'आबो फ्रि नै बे गारि गंथाम नांबानो बे दाउआ फ्रि मा दाउ बियो ओमफ्राय दाउब' बुङो जोंनि उदालगुरि दाउब' गारिया नांबा दाउब'आबो फ्रि मिथिबाय बेबायदि आरो गारिफ्रा नै मा गारि दं नोंथांमोना नायनो हागोन फुरा रेडिखा प्राइसआ दिनैसो अपेनिंसोखा अपेनिंआवनो फुरा रेडि गासिबो प्राइसआ 85 टा टटेल प्राइस बाइकफोर स्कुटि बेटारि गारि गासिबो ओमफ्राय 4x4 मोनबावगोन फर्चुनारा बेनिफ्राय नोंथांमोना बेबायदि टिकेट जेसेबां लानो गोसो लानो हागोन आटाइतকৈ ভাল লগা কথাটো যে এই प्राइसआवनो फर्चुनार मा प्राइस दहाय बेनारखौ सिथाबथ'वाखैमोन दायो सिथाबबाय प्राइसआ अबे मा प्राइस नोंथांमोननो देखायनो आं उदालगुरि सेरिका फाउन्डेसननिफ्राय बियो फार्स्ट प्राइज फर्चुनार 4x4 सेकेन्ड प्राइसआ आल्ट्रा बास टाटा and third price आबो आल्ट्रा बास सिटी नोंनि खाफालाव जुदि गोग्लैफ्लांनांगौबा गदाय लानो गोसो जागोन नोंगौ ना गदाय लानो गोसो जागोन आंनि दायजानो फोर्थ प्राइसआ स्कर्पियो and फाइभ प्राइसआ जाहैबाय थार महिन्द्र थार बे आरोना मेन प्राइसआ दायो
ओमफ्राय गुबुन गासिबो मा गारि दं नोंथांमोना मिथिखागोन फुरा गासिबो कारखौनो लाबोनानै देखायखाबाय बिसोर नै बेजोंबो माने सुजुकी ब्रेन्डनिफ्राय बांसिनानो सुजुकीनि दङ टटेल 85 प्राइस दङ बुक प्राइसआव बुकजों एजेन्ट प्राइसजों खिथाग्रोनोसै आं 45टा आरो कपन प्राइसआवहाय 40टा नैबेफोर प्राइसफ्रा आरो ओरै बाइक दं पालसार 150निफ्राय लानानै बुलेट क्लासिक बुलेट स्कुटिफोर ओमफ्राय बेटारि रिक्साफोर ओइ आदा माथो एडभार्टाइज नुनाया जाग्रोबायसो नोङो आচ্ছা दे मिउजिशियान आदामोनबो दङ